आयै दिनैहाय मासे मोजां अन्थाइ गोलैदों गुफुर गुफुरनो जि समायनाखा। गिनोबो ओंखारदों अखा मोफ्लामबाय थानाय माबायदि मोनथारबाय आङो गोसोखौनो। नायनोबो मोजां मोनदों सार अन्थाइखौ सार अन्थाइ ना मा होनो जोंना अन्थाइ होनो आरो बरफ। जि गुफुर गुफुर गोग्लैखादों नै आरामनो स्र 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 स्रनो ग्रु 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 अखायाबो मोफ्लामबाय थादों नायनोनो मोजां मोनलायबाय थादों आंबो। अखा मोफ्लामनायजों गिनानै नायनो हायाखै। आयै आयै गुफुर गुफुर मोजांथार। दसे लामाजों बेरायनोसै आं माबायदि गोग्लैदोंबा नायनि र' आं। अखाया मोफ्लामगाया मा जागोन। दिनैहाय बेसरफोरा सेस गाज्रि जालांजोबसिगोन जोंहाना लाइयानो बुख्रुबहोजोब्बाय लाइ मैगंखौनो। लामाथिं फैदोंमोन आं गिनानै खारबोफिनबायसो।